हेलो फ्रेंड्स, बड' टेक चैनल नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो इउट्यूब चैनल गोदान खुलियोब्ला बा जुदि इउट्यूब चैनल गोदान खुलिनाय दंखायोब्ला नोंथाङा बे सेटिंखौ खालामनानै लानाया जोंनि थाखाय जोबोर गोनांथार। बे सेटिंखौ जोङो माबोरै खालामो आरो माहाय खालामो आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन लोगोफोर। दा जोङो बे सेटिंखौ खालामनानै लायोब्ला नोंथांनि चेनेला सानसे नङा सानसे ग्र' जानायनि चान्सआव थायो लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला जोङो बे सेटिंखौ खालामनानै लादोनि लोगोफोर। दा जोङो बे सेटिंखौ खालामनो थाखाय जोङो गावनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। बे सेटिंखौ खालामनानै लानो थाखाय गावनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। दा आङो आंनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांसै। दा नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिमल' नायलांबाय थादो। दा जोङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नैबे गोजौआव थिर आइकन होनाय नुदों। बे थिर आइकनाव क्लिक खालामनानै जोङो बेखौ डेस्कटप साइटखौ अन होनानै लाग्रोनांगोन सिगांग्रो। दा नै आं बेखौ अन होनानै लानोसै। दा बेयाव क्लिक खालामनोसै आङो। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै जोंना कम्पिउटार मड जाबाय लोगोफोर। दा आङो बेयाव सार्च खालामनोसै इउट्यूब स्टुडिअ सार्च खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि नुजागोन। दा इउट्यूब स्टुडिअ सार्च खालामनानै जोङो नैबाय क्लिक खालामनांगोन लोगोफोर। नैबाहाय साइन इनआव क्लिक खालामना होनांगोन जोङो। नै दा आं साइन इनआव क्लिक खालामनानै होनोसै। साइन इनआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नै आंना इउट्यूब स्टुडिअ अपेन जाबाय। जेनेबा नोंथाङा मानि इउट्यूब स्टुडिअआव अबे चेनेलखौ अपेन खालामदों। नै दा बेयो आंना अपेन जाबाय। बड' टेक चेनेला आंना दा इउट्यूब स्टुडिअआव अपेन जाबाय। नै दा जोङो बे सेटिंखौ खालामनानै लानो थाखाय जोङो नैबे गाहायनि सेटिंआव क्लिक खालामना होनांगोन। नै लोगोफोर आं दा नोंसिनो जुम होनानै दिन्थिनि। नैबे गाहायनि सेटिंआव बेयाव क्लिक खालामनानै लानांगोन जोङो बे सेटिंखौ खालामनानै लानो थाखाय। आं दा बेयाव क्लिक खालामना होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबे जे अपसन नुजागोन लोगोफोर। फार्स्टआवनो नुजागोन जेनेरेल नुजाखांनायनि उनाव चेनेल नुजाखांनायनि उनाव आपल'ड डिफल्ट्स, बिनिफ्राय पारमिसन, कमिउनिटि एग्रिमेन्ट लोगोफोर। नै जोङो नैबे जेनेरेलाव जेबो खालामनाङा। बे जेनेरेलाव जोङो ओरैनो दोननांगोन। नैबे चेनेलाव क्लिक खालामना होनांगोन दानिया। बे चेनेलाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदिनो गोबां अपसन नुजागोन। बेसिक इनफ' नै बे बेसिक इनफ'आव नैबेहाय डिफल्ट होनाय थागोन। बेयाव नोंथांमोना इन्डियाखौ सेलेक्ट खालामना होनांगोन लोगोफोर। मानि कान्ट्रिखौ इन्डियाखौ नांगोन, इन्डियानि नालाय। दा जोङो नैबे केवार्ड, आङो केवार्डनिबो मोनसे भिडिअ खालामखानानै दोनखादों। नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नुवाखैब्ला आं गाहायाव डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनो हागोन। जोङो केवार्डखौ मानि थाखाय लागायो, मानो लागायो, आं बेनिबो मोनसे भिडिअ खालामखानानै दोननाय जादों लोगोफोर। नै दा जोङो बेखौ नांथ'ला। जोङो दानिया नैबे क्लिक खालामदो एडभान्स सेटिंआव क्लिक खालामदो दानिया। नै दा आंनि एडभान्स सेटिंआव क्लिक खालामना होनोसै। एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदिनो गोबां अपसन नुजागोन बेयावबो। दा जोङो बेयाव जोङो अबेखौ सेलेक्ट खालामगोन। भिडिअ आपल'ड होयो नोंथाङा जुदि भिडिअ आपल'ड होयोब्ला नै लोगोफोर नैबाहायसो होनांगोन जोङो। नैबाहाय येस नट मेड फर किड्सआवसो होनांगोन। जुदि नोङो येस मेड फर किड्स होयोब्ला बियो उन्दैफोरनि भिडिअसो जागोन। उन्दैफ्रासो नुगोन नोंथांनि भिडिअखौ। आरो नोंथांनि भिडिअआव कमेन्टबो नुनाय नङा आरो कमेन्टबो हरजानाय नङा। जुदि नोङो बेखौ सेलेक्ट खालामनानै होयोब्ला नै लोगोफोर बेयो जोंनि थाखाय जोबोर गोनांथार। भिडिअ आपल'ड होयोब्ला जेला सेला नोङो गोसोआव लानांगोन जे नैबे गेजेरनि येस नट मेड फर किड्सआवसो नोङो होनानै लानांगोन। जुदि नोङो नैबे गोजौनियाव होयोब्ला जोङो कमेन्टबो लिरजानाय नङा आरो नोंथाङा कमेन्टबो नुनाय नङा आरो जोंबो कमेन्ट हरनो मोननाय नङा नोंथांनि भिडिअआव। बेबायदि जागोन आरोखि। दा जोङो बेखौ होनायनि उनाव नैबे अट'मेटिक केपसन बेयाव जेबो होलायनाङा जोङो। नै नोंथाङा साबस्क्राइबार काउन्ट, नोंथाङा साबस्क्राइबारखौ पाब्लिकनि सिगाङाव देखायनो सानदोंना देखाया सानदों बे नोंथांनि गोसोसै। जुदि देखायनो सानदोंब्ला नोंथाङा नैबेखौ टिक मार्कखौ अन होनानै लानांगोन। टिक मार्कखौ अन होनाय लोगो लोगो नोंथांनि साबस्क्राइबारा बेसेबां जाखो, नोंथाङा बेसेबां साबस्क्राइबारखौ बेखौ जों पाब्लिकफ्रा नुनो मोनगोन। आरो जुदि नोंथाङा देखायनो सानाखैब्ला बेखौ आनटिक होनानै लानांगोन, मानि बे राइट सिनखौ गैयै खालामनानै लानांगोन। दा नै बेनो जाहैबाय साबस्क्राइबार काउन्ट लोगोफोर। दा आङो देखायनो सानाखिसै नालाय बेखौ आनटिक होनानै लाबाय। दा बेखौ होखांनायनि उनाव सेभआव होदो दानिया। नै लोगोफोर बेफोरखौ जेबो खालामनाङा। आरो जोङो नैबे फिउचार इजिबिलिटियाव क्लिक खालामदो। नै बेयावबो जेबो खालामनाङा लोगोफोर, जेरै दं एरैनो थाहोदो। दानिया नै मेन गोनां सेटिंआ नैबाहायसो लोगोफोर, नैबे आपल'ड डिफल्टआवसो। नैबे आपल'ड डिफल्टआव
क्लिक खालामना होदो दानिया नै दा आङो आपल'ड डिफल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावबो गोबां अपसन नुजागोन नै लोगोफोर दा र' आं नोंसिनो जुम होनानै देखायनो नैबेयावबो बेसिक इनफ'आव जोङो जेबो खालामनांला बेसिक इनफ'आव जेरै दं एरैनो थाहोदो नैबे एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनानै लाबोदो दानिया बेयावबो नै एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन नै जोङो बेफोरखौ नैबे माखासे बुस्थुफोरखौ जेबो खालामनाङा लोगोफोर जेरै दं एरैनो थाहो जोङो नैबेसो मेन बुस्थुआ नैबे केटेगरि नोंथाङा मा टाइपनि सायाव भिडिअ बानायो नोंथांनि केटेगरिया मा नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामना होनांगोन नैबेयाव गोबां अपसन थागोन जेरै कमेडि इडुकेसन इन्टारटेनमेन्ट गेमिं जुदि नोंथांनि चेनेला गेमनि चेनेलब्ला नोंथाङा गेमखौ सेलेक्ट खालामना होनांगोन मिउजिक बा नोंथाङा जुदि गानफोर आपल'ड खालामोब्ला मिउजिकखौ अपेन खालामनानै होनांगोन मानि मिउजिकआव सेलेक्ट खालामनानै जुदि पिउपिल एन्ड ब्लग नोंथाङा जुदि ब्लग चेनेल खालामदोंब्ला नोंथांनि चेनेला ब्लगनि रिलेटेडब्ला नोंथाङा ब्लगखौ सेलेक्ट खालामनांगोन आंना दा जेरै साइन्स एन्ड टेक्न'लजि माने आंना टेक चेनेल नालाय आङो साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ सेलेक्ट खालामबाय जुदि नोंथाङा स्पर्ट्सनि भिडिअ खालामोब्ला नोंथाङा स्पर्ट्सखौ सेलेक्ट खालामनांगोन ट्रेभेल एन्ड इभेन्ट नोंथाङा जुदि ट्रेभेल खालामोब्ला नोंथाङा बे ट्रेभेलखौ सेलेक्ट खालामना होनांगोन लोगोफोर दा बेयाव नन होनाय थागोन नोंथांनि गोसो नोंथांनि केटेगरिया मा नोंथाङा गावनि हिसाबै नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन जेरै आं नै दा साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ सेलेक्ट खालामना होनोसै दा नैबे माखासेखौ नाङा लोगोफोर जेरै दं ओरैनो थाहोना हो दा जोङो नैबे मेन बुस्थु नै लोगोफोर बे मोननैया दा नै भिडिअ लेंगुवेज नोंथांनि भिडिअ लेंगुवेजआ मा बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होनांगोन नै बेयाव गोबां रोखोमनि अपसन माने लेंगुवेजफोर थागोन गोबां रोखोमनि एसामिस इंलिस हिन्दी बांला भजपुरि माने गोबां रोखोमनि लेंगुवेजफोर थागोन नै नोंथाङा बेयाव बर'खौ सेलेक्ट खालामना होनांगोन नै दा आङो बर' नालाय बर'खौ सेलेक्ट खालामना होबाय आरो नैबे टाइटेल एन्ड डिसक्रिपसनावबो नोंथाङा बर' नालाय बर'खौ सेलेक्ट खालामना होदो दा बे मोननैयाव जोंना बर'खौ होनानै लानांगोन जुदि नोंथाङा हिन्दीफोरनि भिडिअ बानायोब्ला बा इंलिसफोरनि भिडिअ बानायोब्ला नोंथाङा हिन्दी इंलिसखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन बे नोंथांनि सायाव लोगोफोर दा जोङो बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबे सेभआव होनांगोन जोङो नैबे सेभआव होनांगोन नैबाहाय दा आंना अलरेडि होखानाय नालाय लोगोफोर दा आं नोंसिनो एग्जाम्पल दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो दासिमबो बे सेटिंखौ खालामनानै लायाखैब्ला खालामनानै लागोन होनना आं आसा खालामबाय दा जोङो बे सेटिंखौ खालामनानै लानाया जों इउटुब क्रिएटरफोरनि थाखाय जोबोर गोनांथार दा आङो मोनसे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बार बुंनो सानो नोंथांमोनाबो साबस्क्राइब टु साबस्क्राइब जेनेबा नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालामदो आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन माने जोङो बिदिनो गावजों गाव गोबां साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामनानै लालायो लोगोफोर जोङो बिदिखौ बारा खालामनानै लानाङा मानो होनोब्ला आं मोनसे खोथा बुंनो सानो नोंथांमोननि सिगाङाव जोङो बिदि साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला जोङो साबस्क्राइबखौल' मोननोसै उनावहाय जोङो भिडिअखौ नायजाया जेनेबा नोंथाङाबो आंनि भिडिअखौ नाया आंबो नोंथांनि भिडिअखौ नाया मानि साबस्क्राइब टु साबस्क्राइबल' जानानै थागोन ओंखायनो जोङो बिदिखौ बारा खालामनानै लानाङा नोंथाङा नोंथांनि कन्टेन्टआव बांसिन गोसो होनांगोन नोंथाङा नोंथांनि भिडिअआव बांसिन गोसो होनांगोन जोङो साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामनानै लानो थिननायजों जोङो माब्लाबाबो इउटुबार जानो हाया लोगोफोर जोङो बेखौ बारा खालामनानै लानाङा ओंखायनो दा नोंथाङा जुदि इउटुबार जानो गोसो दङब्ला नोंथाङा नोंथांनि भिडिअनि सायाव बांसिन गोसो होनांगोन जेनेबा नोंथांनि भिडिअ कन्टेन्टआ पाब्लिकफोरजों मोजां मोनजानाय जुदि नोंथांनि भिडिअ कन्टेन्टआ पाब्लिकफोरजों मोजां मोनजानायब्ला नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामनो थिननांगौ दोरखार गैया लोगोफोर नोंथांनि भिडिअखौ बियो अलरेडि साबस्क्राइब खालामनानै लाखागोन नोंथांनि चेनेलखौ दा आङो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ दोनथ'नो सानबाय लोगोफोर आरो आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै होदो दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।